Oi Zaro, abo. Oi abo. Gosla bagragan nih abo. Korea दा जोङो फाइनालि जोङो स्पटआव सफैबाय आरोना नै नायनो हागोन ओरैबायदि मानसि दिनै लास्टमोन आरोना ओमफ्राय जोबसिगोन दिनै लास्ट 8 थारिख मानसिया बारा गैया दा खमसो आरोना दा जोङो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ एन्टर दा जोङो ओइ माबाजों थांनो नागिरदों आरोना मन्दिरजों थांगारि थानोसै जोङो दा नोंथांमोना नायलांबाय थाबाय एन्टर नायबाय थाबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना भिडिअखौ नुनो हासिगोन आरो दाख्लै सानदेआवथ' ओरैबायदि मानसिमोन आरोना ओमफ्राय दिनै एसे खमबावबायसो मानसिया बे फाग्लि हिनजाव बबे साइडजों दंबालाय एथ'बां आं रोङालै माबाखौ मा होनो डायलगखौ फाग्लि हिनजावा बबे साइडजों दं आयै बे मानसि जेरावखि थागोन बिसोरो ओइ जारौ आब' ओइ आब' गस्ला बाग्रागान नो आब' ओइ आब' ओइ नायहरलाय ओरै ओइ आब' नङा Taruh apa dia? Makan. Bayar berapa? Oi. दा मानसिया नै बिर जागासिनो आरोना बिर जांबाय दासो जाहांगासिनो फैहांगासिनो ओमफ्राय जोङो दा ओइ आब' बिर दाव ना मा होनो बिसोरखौ लोगो मोनदोंमोन आरोना ओइ आं खारथारबाय खारदों केमेरा नुनाय लोगो लोगो मानसिफ्रा ओरैबायदि बिहिरनिफ्राय बिहिर जागासिनो आरोना बांगासिनो दा माने दिनै लास्ट नालाय बिराद फैगासिनो मानसिफ्रा सारिया बायनानै दोनखादो खनसे न'लाय निकितान लांनांगौमोन नै दे एसे खोन्थादो फिलिंसफ्रा माबायदि मोनखो मोजां मोनदों माबायदि मोजां गोबाव जों दिनैसो फैनो होननानै फैनानै फाइनालि दिनै फैबाय लास्टआव लक्ष्मी फुजा प्लास मेला आखाइ हमग्रा गैया आखाइ हमग्रा गैयालै मा खालामनो सिंगेल जिबन बेखौनो नागिरना दं बेखौनो सोरखौबा मोनबाय बायगोन साननानै मेलायाव बेरायफैबाय जोङो आरो मालाय दुवेल गोजा सोरबा सिंगेल मोनगोन साननानै गैया मा खालामनो हावरिया हाबा आं मालाबाबो गोमानो रोङा बिदि मेलायावनो ओइ गोख्रै नागारट'ला गाखोनांगौ दिनै लास्टनि लास्ट आयौ मानसियानो फाग्ला जागोन मा दंलाय नोंसोरलाय जेरावबो लेजि नङा आदा गाखोलाय गाखो नुवाब्रा सोंलाय साउन्डखौनो खोनानाय नङा ओरैबायदि माबा आरो টিকেট সংগ্ৰহ কৰক 5 বছৰ ল'ৰা ছোৱালীক ফুল টিকেট লাগিব ৰিলেক্স একচন
मानसिफ्रा गाखोआबो मायाबो मालाय गाखोनाय जि गल' गाला नायगासिनो दं साउन्डखौ खोनाया आरोना ओरैबायदि मानसि खोनानो नागिरा बेबायदि फैयो गाखोनाय जागोन ना जाया नागारट'ला नायनि मा जायो गाखोनाय जाबो गाखोनोसै फाइनालि नै मालायफोर सेल्फि खेबफैला बायनायखौसो नायफैनो फैबाय आरोना जोङो सिङाव हाबनानै एकदम फटक लालागासिनो मालाय मानसिफ्रा जोंफ्रा मालाय सिंगेल फैदों मालाय ओरै फटक सिजन जागासिनो आरोना जोंबो दा मोननैसो खेबलानोसै नायनोसै लाइटिंफ्रानो जों ओरै गिदिंनानै मालायफोरनि एक्टिंफोरखौसो नायलाबायनो फैदों आरोना सोर सोर माबायदि एक्टिं लानानै फट' खेबजागासिनो बेखौ नायनो फैबाय आरो पार्कआव ओरै दङ आरोना नै जि बरिया बरिया थानानै एक्टिं बानायगासिनो सिख्लाफ्रा जाया जायानो पस्ट खालामलागासिनो आरोना थै